से मे जोंनि माहारिनि थाखाय दुखुनि सान मानोना 1990 मायथाइनि दिनैनि अक्ट'आव अर्थात 1 मेआव जोंनि बयनिबो आंगो बर' माहारिखौ दैदेननाय जायखौ जोङो बर'नि बिफा होननानै मोनथियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा दिनैनि अक्ट'आव अर्थात 1 मेआव रुंसारि जानो गोनां जादोंमोन। आरो बेखायनो दिनैनि साना जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बा दुखुनि सान। दा बे बुब्लियाव जोङो दिनै डिमाकुसि दख'रा एबसु हिसाबै नैबे डिमाकुसि टाउननिनो बिथांनिनो मुसुखा थानाय आरो मुंख्लं खाम्फा बे गोथार थावनियाव जोङो दिनै बिथांनि 36थि रुंसारि सान जोङो फालिदों। आरो बे गोथार सानाव जोंनि बे हाबाफारियाव जोङो ओनसोलनि मेलेमजिबि मोजां हास्थायगिरि जोङो साफ्रोमखौबो हास्थायदों। आरो दिनैनि बे गोथार बुब्लियावनो बिबार बावजेनगिरि महरै जोङो दीपक बर' जोंनि डिमाकुसि दख'रा एबसुनि बारग' आफादगिरि आरो उदालगुरि जिल्ला एबसुनि बारग' दैदेनगिरि बिथांखौ जों हांख्रायदोंमोन। बिथाङा फैबाय जोंनि हांख्रायनाय लेखा। आरो बे हाबाफारियाव साफ्रोमबो बाहागो लानायनि थाखाय जोङो डिमाकुसि दख'रा एबसु हिसाबै गिबियाव जों गोजोनदों बा साबायखर जासिदों। जों फोथायो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिखौ दुलाराय बुहुमाव बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामगिरि खौसे खालामनो थाखाय बिथाङा थैथां नाजादोंमोन। आरो बिथांनि नाजानायावनो बुहुमनि बर'फोरा मोनसे समाव खौसे जानो हादों। 1987 मायथाइनिफ्राय जेब्ला बिथाङा मोनसे सोमावसारनाय जेरैहाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बर'फोरा जुदि थांनानै थानांगौब्ला बर'फोरनि थाखाय आलादा मोनसे रायजो नांगौनि थाखाय बिथाङा डिभाइड आसाम 50-50 स्ल'गानजों जागायनानै बिथाङा सोमावसारनायखौ दैदेनदोंमोन। आरो बिथांनि सोमावसारनायजोंनो बर'फ्रा थांनाय 1987 मायथाइनिफ्राय दिनैसिम जों जि थासारिखौ मोनफैबाय आरो बे गोलाव समाव जिखिनि जोङो गोरोबथाफोर खालामबोबाय बे गासैनिबो आन्दोआव बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय बिथांनि बिहोमा आरो बिथांनि सानस्रि सानथौनि थाखायनो बा बिथांनि दैदेननायनि गेजेरजोंनो दिनै बर'फ्रा बे मोनसे थासारिसिम सफैनो हादों होननानै जों फोथायो। दिनैनि बे सानाव आरो बे बुब्लिनिफ्रायनो बा बे थावनिनिफ्रायनो जोङो हांख्रायनो लुबैयो फैबाय थानाय इयुन जोलैयाबो बड'फानि सानस्रि आरो सानथौखौ मोजाङै बुजिनो नाजानांगोन। जोङो बर' आरो बर' माहारि हिसाबै जोङो थांनानै जुदि थानांगोनब्ला जोङो बयबो खौसे जानांगोन, जोङो जथायसेयै थानांगोन। आरो मोनसे बाथ्राखौ गोसो होनांगोन, बिथाङा बर'ल' नङा गासैबो हारि माहारिखौ बिथाङा बोनथुमनानै आवगायहोदोंमोन। आरो बिथांनि बे गोथौ सानस्रि बे सानथौखौ जोंनि इयुन जोलैफ्रा बुजिनो नाजानांगोन। आरो फैबाय थानाय समाव जों बर' हिसाबै जुदि 1000 बोसोर जुदि थांनानै थानांगोनब्ला जोंनि इयुन जोलैया बिथांनि सानस्रि आरो सानथौखौनो सिगाङाव दोननानै आवगायलांनांगोन होननानै जों फोथायो। बेखौनो खावलायबाय जे जोंनि इयुन जोलैयाबो जि खामानिखौनो मावाथों मानो, जि फोथारावनो थायाथों मानो, बड'फानि सानस्रि आरो सानथौ आरो जोंनि बर'नि जि माहारियारि बाद बेखौ गोरबोआव जुनानै जाहाथे आवगायलांगोन बेखौ खावलायनाय थाबाय।